नै लोगोफोर जोङो माइ रोगादों हाजो खाथियावनो हंनै हाजोआ बिथाङा माइ माबागासिनो दङ माइखौ खावना लांजानो गिदिं सिखावफोरानो गोम माइरं खावना लांजोब्बाय जोंनिथिङै ओंखायनो नुवाखै बिथाङा मोनाखाबाय गैला हनै सान हाबबाय होमबाबो माबागासिनो दङ बुथुमगासिनो दं जा साइस नुखादों हनै हाजोआ होमबाबो बेलासिबाबो मोनाबाबो माइआ रोगागासिनो दं खावना लांजानो गिदों गैला नै मोनाबाय साना हाबबोखाबाय मोनाबाबो फैबाय रोगानो होना गोलैलायबाय आं लोगोफोर जाला एसेबो स्रयसो गोलैबाय मा जाबावनांगौ जाखो बिदिजों माइआ दाबो हाबावनांगौ दङ नै मेरलानो हाजोआ देन्जार साइसलाय नुखादों